जिब जुनारखौ अननाया मोनसे मोजां हुदा आरो मोजां आखल। जिब जुनारखौ जों बयबो अननांगौ आरो नैबे समावहा आङो मासे जिब जुनार बा जिबनि खाथियाव दङ आरो बेनो जाबाय मासे गराइ आरोना। मासे गराइ नै दिनैसो नुफेरबाय गराइखौ खाथियावनो आरो आं माब्लाबाबो गराइ नुफेराखैमोन आरो दिनै एसे दांना नायबाय आरोना। माने बेयो जाबाय बहानिफ्रायबा फैनाय मासे गराइ आरोना आरो बेयो आंजों एसे दांजादों आरो जाग्रा बुस्थु होनांगौमोन लाबोनानै अब्ला जागौमोन बियो। आरो नैबे गराइखौ नाय बोरै नुदों। हेल' बुं बयखौबो हेल' बुं। आरो गराइनि मुङा एसे लाइक खालामना हो नोंसोर। आरो बहुद मोजां माथो खानाया जेबो खालामाब्रा। गराइनि गन्थं बिराद मोजांलै। गोदोनि समावहा बेफोरबायदि गराइजोंनो राजा रानिफ्रा गाखोनानै बहाबा थाबायनो थाङोमोन। नाथाय दानि जुगाव बेफोर गैला। दिनै गराइ मासेजों खाथियाव फैदो। जाग्रा बुस्थु गैयालै ना थारमाने फैबायदि नोंसिनि स्कुलाव जाग्रा बुस्थु होनाय दङबा? पेकेट नामायदोलै बे बिस्कुट जायोना। ओइ बे बोग्रिखौ थाइसे लाबोनाय र' होग्रो। बोग्रिखौ लाबोनाय थाइसे र'ब्रा र'लै र' ओइलै देलाय न' बरिया ना गोथाव जाया जायालै ना गोथावानो सावख्रुबदो। माबाफोर जादों नामालै बे? माबाफोर जादों जांलै गराया। दे जादोब्रा। बरिया ना?